हाय लोगोफोर, गिबियावनो खुलुमबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय दैज्लां बोथोराव मानसिफोरा माइ गायनानै खोथिया फुनानै सान्दुं खामना गोसोम जायोना, बे गोसोम जानायखौ माबोरै होखारनो एबा थाबैनो सोखानो हायो बेखौ आङो दिनै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांनो नागिरदों। आं आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। दे बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायलांदोनि, फैदो दाना नायलांदोनि। मोखांनि मुलिखौ बानायनो थाखाय नै हालदै, नारें खाजि, हानि, बेसन, थाइबें, दै लानो नांगौ। बेसनखौ मोखांखौ नायनानै लानो नांगौ दे, सोरनाबा मोखाङा गुवार सोरनाबा गुसेब जायो नालाय। ओमफ्राय आंना मोखाङा गुसेब नालाय ओंखायनो नै बेसांसेबां लानाय जाबाय आरोना। नै दाना खुरैयाव बेसन, हालदि, हानिखौ सामसे होनांगौ। नै एसे बारा थांबावबायसो। ओमफ्राय नै नारेंखौ बिदि सेबनांगौ, बांद्राय सेबना होनाङा नङाबा मोखाङा जामख'लांगोन। बिदि मोजाङै लगायना लानांगौ आरोना, दै होनानै मोजाङै लगायना लादो। मोजाङैनो बिदि लगायना लानांगौ आरो। नै आंना लगायनाया जाबायानोसै। नै जाबाय, फोनजासिगोन। नै दाना आं ससमाखौ खुनानै लाबाय। मेगनाबो आंना खानिसो दै, फुस्ला फुस्लि नुलांलायजोबो। खानायखौबो मोजाङै खाखोना लानोसै, जाहाथे फुननायाव प्रब्लेम जायै बायदि। नै खानानै लाबाय आं सालुगुरिनि बायदि। दाना जि लानानै मोजाङै बेन बायदि खानानै लादो, जाबायानोसै। हिस्रि लाबाय दाना नै गिलासाव दै लादों, हिस्रिखौ दैयाव सोमबाय। नै मोखांखौ मोजाङै हुगारना लानोसै आरोना। नै बिदि मोजाङै हुगारना लानांगौ लासै लासैनो। गोदोनाखौबो हुगारनांगौ, सान्दुङा बेयावबो खामो नालाय, बेयावबो फुननांगोन आरोना। नै आंना हुगारनाया जाबायानोसै, फुनजासिगोन। थाम्फै अरदों। नै दाना आङो फुननोसै, फुनजासिगोन। नै जाथावना ना जाथारदों, जोगोनार ओंख्रि बायदि स्लुब स्लुबनो। नै दाना आङो गन्थङाव फुनग्रोबाय। बेनि उनाव नै दारि ओंखारग्रायाव फुनबाय आरोना। बेनि उनाव नै खावलायावबो फुनबाय, खाफालावबो फुनबाय, फुनलांसै बिदिनो। नै फुनबाय, आयना नायै नायै फुनबाय आङो। मोखांखौ इदि फुननो नांगौ दे, एसे एसे। फुननायनि उनाव होमब्लासो साफा जागोन नालाय। नै दाना बेयावबो फुननांगौ, बेयावबो सान्दुङा खामथारो नालाय। नै आंहा मालाखौ खुनो नांसिगोन। हाबायाव आइया आंनो बेखौ गिफ्ट होनायमोन। नै बेयावबो फुनबाय, साफा खालामथारनोसै। बिब्दि फुनखांनानै 10 मिनिट 15 मिनिटसो थानो नांगौ। ओमफ्राय थाइबेंखौ मेगनाव बिदि लानानै थानो नांगौ आरोना। आंना मोखां साफा खालामनायनि मुलिया, मोखांनि मुलिया रानबाय, सुजासिगोन। रानद्रायजासे लायाबाबो जायो, 10 मिनिट 15 मिनिट लाबानो जायो आरोना। आंबो 10 मिनिटसो लाबाय, नै सुजासिगोन। आयना खनसे नायबावनोसै आं, बेसे मोजां रानलांदों। सुजानायनि लामायाव फैबाय, बिदिब्ला आं सुग्रोना लानोसै। नै आं दै लाबाय, मगाव दै लाबाय मोखां सुनो थाखाय। दाना आङो बेखौ आखाइजों बोखाना लाग्रोनोसै। नै
आखाइजों हुगारनाया खारजोबासै नालाय जिस्रिखौ नै आं दैयाव सोमना लानोसै सोमनानै बेजों साफा हुगारफिनसै आरोना प्लेन जानाय बायदिनो आयनाखौबो खैबार बानायखायो नै साफा जाहांबाय दा नै बिथिंबो साफा जाहांबाय नै गथ' गोरलैनि खि बायदिसो नुलायलायलाङो दख'नाया सिजोब्बाय दाना नै आं जि गुफुरजों हुगारसै मोखांखौ साफा जाबाय नै गुफुर नुबाय खावब्लिब्लिनो आंना भिडिअ खालामनायाथ' जोब्बायमोन होनब्लाबो माय देलायना देखायसै आरो दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन लाइकबो खालामनो हागोन शेयारबो कमेन्ट्सबो खालामनो हागोन ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय